खुलुमबाय स्टुडिअ आं दाइर' राजीब बसुमतारी आसाम सोरखारनि रांखान्थि बिफान आरो बाक्सा जिल्ला खुंथायनि बानजायनायाव मसलपुराव आसाम माइक्र' फाइनेन्सखौ उद्योगनि मुलक आसनिनि जोहै रां लाग्रिफोरनि गेजेराव रांनि चेक रानना होनाय जादों। बाक्सा जिल्ला मसलपुरनि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव आसाम माइक्र' फाइनेन्सखौ खहका आरो उद्योगनि मुलक मावथांखिनि जोहै रांनि चेक रानना होनाय जादों। बाक्सा जिल्लानि सिङाव खमैबो 11,252 सोद्रोमा आइजोफोरनो बे रांनि चेकखौ रानना होनायखौ नुनो मोननाय जादों। जिल्लानि गेजेराव 22 कौटि 61 लाख रां गिबि खेबनि थाखाय राननानै होयो। दिनैनि बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो समाज कल्याण बिभागनि मन्त्रि अजन्ता नियोग बिथांजों लोगोसे आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा। दिनैनि बे रांनि चेक राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै अजन्ता नियोग बिथाङा बुङोदि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसायख'थिनि बिबुंथियाव रादाय होदोंमोन दि आइजोफोरनि माइक्र' फाइनेन्सखौ सुख'नाय जागोन होननानै आरो बे रादायखौनो मावफुंनो थाखाय दिनै डक्टर हिमन्त बिश्व शर्माया थांनाय 27 नभेम्बरनिफ्रायनो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव माइक्र' फाइनेन्सनिफ्राय दाहार लाबोनाय आइजोफोरनो थामहिनबा आइजोफोरनि दाहारखौ सुख'नो आसाम माइक्र' फाइनेन्सखौ खहका आरो उद्योगनि मुलक मावथांखिनि गेजेरजों चेक राननानै होबाय थादों होननानै बिथाङा बुंथिदों। मख'जाथावदि दिनै खमैबो बाक्सा जिल्लायाव 5,000सोनि आइजोफोरनो बे रांनि चेकखौ राननानै गथायना होनायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सानिफ्राय देबाजुराम गयारनि खौरां। 12,000 আমাৰ মাইক্ৰ' ফাইনেন্স হিতাধিকাৰীসকলক সকাহ দিবৰ কাৰণে আমি ইয়াত এই অনুষ্ঠান কৰা হৈছিলে। প্ৰায় 22 কোটি 71 লাখ টকা পুঁজি আমি আগবঢ়াইছোঁ আৰু সঁচাকৈ ভাল লাগিছে। আপোনালোকে নিজেও দেখিছে যে এইসকল হিতাধিকাৰী লোনীয়ে মানে পইচাখিনি নিয়মিতকৈ ঘূৰাই আছে আৰু আমি দেখিছোঁ যে তেওঁলোকে ভালভাৱে এইখিনি ব্যৱহাৰ কৰিবৰ কাৰণে আহ্বান জনাইছোঁ আৰু বিভিন্ন ধৰণৰ তেওঁলোকে স্কিম লৈছে। কোনোবাই দোকানৰ স্কিম লৈছে, কোনোবাই গাহৰি পালন কৰিছে, কিছুমানে তামোলৰ ব্যৱসায় কৰিছে। গতিকে আশা কৰিছোঁ যে মহিলাসকল সবলীকৰণৰ ডাঙৰ এটা পদক্ষেপ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই নিৰ্বাচনৰ আগত প্ৰতিশ্ৰুতি দিছিল তেখেতসকলক সকাহ দিম বুলি আৰু সেই প্ৰতিশ্ৰুতি তেখেতে পালন কৰিছে। গতিকে মই সকলোকে ধন্যবাদ জনাইছোঁ। আমি কৈছোঁৱে মই প্ৰথম কেটেগৰীত আজি আমি দিলোঁ ফাৰ্ষ্ট কেটেগৰী, ছেকেণ্ড কেটেগৰী, থাৰ্ড কেটেগৰী তৃতীয়ৰ যিখিনি থাৰ্ড কেটেগৰীত আছে সেইসকলো আমি পৰ্যায়ক্ৰমে দি যাম। বাইদেউ ইতিমধ্যে কথা মই নকওঁ, সেইখিনি আমাৰ দলে ক'ব। মই আচলতে এই অনুষ্ঠানটোলৈ আহিছোঁ আৰু আপোনালোকেও নিজেও দেখিছে যে সঁচাকৈ মোৰ ভাল লাগিল যে মহিলাসকল ইমান সুন্দৰভাৱে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিছে। আপোনাক সকলো সহযোগিতা কামনা কৰিছোঁ আৰু সকলোকে নতুন বছৰৰ মই শুভকামনা দিছোঁ। गेवलां अर्गेनिक इन्टिग्रेटेड फार्मिंग एन्ड रिसार्च सेन्टार प्राइभेट लिमिटेड बेयाव रासायनारि हासार बाहायालासे मिथिंगायारि हासारल' बाहायनानै मैगं थाइगंफोर दिहुननाय जायो। जेरै आलु, लाव, फान्थाव, जोगोनार, कफि, सबायबिमा, थाइबें आरो गोथां मैगं, लाइ, लाफा, मुला, दुन्दिया बायदि गासै बोथोरनि अर्गेनिक मैगं थाइगंखौ मोननो हायो। बे अर्गेनिक मैगं थाइगंखौ क'क्राझार नोगोरनि सुबुंफोरा खदमथलायाव थानाय गलापी टेन्ट हाउसनि साखाथिनिफ्राय मोननो हागोन। नोंथांमोना बिगोमाजों फोनांजाब लानो थाखाय 8638399746 जानबुं नाम्बाराव कल खालामनो हागोन। The Wild Tiger Resort in Manas has been opened for you. You can get many facilities in this resort like luxury accommodation, individual cottage, multi-cuisine restaurant, gypsy safari, elephant safari, river rafting, picnic facility, etc.
To know more, you can contact this number 9101654758 9435011449 8473961382 8822935994 नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां बारेंगाबारि मानासाव बेखेवनानै होबाय समायना द वाइल्ड टाइगार रिजर्ट बे रिजर्टआव नोंथांमोनहा गोबां सुबिदा मोननो हागोन जेरै लाक्जारि एकोमोडेशन इन्डिविजुअल कटेज माल्टी क्यूजिन रेस्टुरेंट जिप्सी साफारी एलिफेन्ट साफारी रिभार रेफ्टिंग पिकनिक फेसिलिटी बायदि बायदि गोबां मोनथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 9101654758 9435011449 8473961382 8822935994 क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट एनआरएल पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारि बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6003099192 ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployment youths, home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192. बर' एलबाम नायना मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां लिरामिनि डिरेक्शनाव आरजी प्रडाक्शननि बानजायनायाव नुनो मोनसिगोन सायख'बाय मुंनि गोदान बर' एलबाम बे बर' एलबामाव फावखुंगुर महरै हिर'ग्राफा आरो राइबेल बाग्लारि गोदान जाखांफु फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन निजोरा बर'खौ बे बर' एलबामाव समायना मिलौदो देंखो होदों निथामनि बर' आरो मोनसोम बर'आ बे मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय आरजी प्रडाक्शन इउटुब चेनेलखौ बयबो आंगो खालामना लानो हागोन हाय बर' फरायसाफोरनि थाखाय गियान स्रोतआ मोनसे गोजोनथाव सोलोंथाइनि राहा लानानै फैदों नोंथांमोना गियान स्रोतनि राहाजोंनो लानो हागोन न'आव थानानै डिजिटेल मुगाजों डिजिटेल सोलोंथाइ गियान स्रोतनि गेजेरजों नोंथांमोनहा बर' आयदानि मोनफ्रोमबो आयदाखौनो गोरलैयै मबाइल लेपटपनि गेजेरजों गियान स्रोत एपनि गेजेरजों सोलोंथाइ लानो हासिगोन गियान स्रोतआ नोंथांनि सोलोंनायनि थाखाय जायखिजाया समावनो नोंखौ सोलोंनायाव मदद होगोन डिजिटेल मुगानि गोदान सोलोंथाइ आदबाव रावनि सायाव जेबो जिंगासिनांगौ गैलिया गियान स्रोतआ 9 आरो 10 थाखोनि फरायसाफोरा गावनि बिमानि राव बर' बिजोंजों लोगोसे गुबुन गुबुन रावफोरावबो सोलोंग्रोनो हासिगोन गियान स्रोतआव फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि बुजिनायाव गोरलै जानायनि थाखाय ग्राफिक्स एनिमेशन आरो मोगथाङारि गोबां बिदिन्थि लानानै बुजायनाय जागोन आरो नोंथांनि ओनसोलाव इन्टारनेट गैया नामा जानो हागौ नोंथांनि जायगायाव इन्टारनेटनि सुबिदाया मोजां नङा अब्लाबो जिंगासिनांगौ गैयाजासे डिजिटेल बिजोंनि सोलोंनायाव नोंथांनि मबाइल आरो लेपटपावनो सोलिबाय थागोन गियान स्रोतआ बयनिबो थाखाय गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गोरलै खालामदों जोबोद खम बेसेनावनो गुन गोनां सोलोंथाइखौ आथिखालसिमाव गियान स्रोतआव मोननो हानाय आयदाफोरानो जादों फारियै सानखान्थि रांखान्थि राजखान्थि भुमखौरां जारिमिन मुवा बिगियान रासायनारि बिगियान जिबारि बिगियान बिमा राव आरो इंराजि गियान स्रोत एपखौ गुगल प्ले स्ट'राव मोननो हागोन नोंथांमोना डेम' एपखौ डाउनल'ड खालामनानै गावनि रावजों सोलोंनायनि मोनसे गोदान खाबुनि मोन्दांथिखौ लानो नाजा बेयो मोनसे अफलाइन एप आरो गासैबो फराफारिखौ मेम'रि कार्डनि मददनि गेजेरजों मोननो हागोन दानिया बे ई-लार्निं आदबाव मा थागोन बेखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना www.gyanrots.in आव डेम' भिडिअफोरखौ डाउनल'ड खालामनानै नायदो गियान स्रोतआ फरायसाफोरनि रोंगौथि जौगानायनि थाखाय मोनसे थार लोगो नोंथांनि गथ'फोरनावबो रोंगौथि दं नाथाय सोलोंनायनि मोनसे थार लोगोनि गोनांथि दं बेनिखायनो गियान स्रोतआ जाबाय नोंथांनि थार लोगो सोलोंथाइ दं जेराव गियान स्रोत
साया दं जेराव